हेलौ आइ जमुना। आफा। आइ आं नोंनो 3000 फैसा सोना हरदों। मायो? आयो आं मबाइलखौनो नायाखैमोन आफा। नै दानि बावसो सोना हरदों। ओमफ्राय नोंसा आइमोननोबो हरनोसै 8000। आइ नोंसा आइनि सिगाङाव खिन्थानाङा दे आं दि नोंनो फैसा सोना हरदों होननानै। जागोन दे आफा खिन्थाया। आइया जुदि मोनथिनो गोनांबा दोखो नांज्लायगोन नोंजों। न' गारनानै थांगोन होनदोंमोन बियो। औ बेनिखायनो खिन्थानाङा दे आइ। रावनोबो खिन्थानाङा नङाबा मानसिफोरा खिन्थाना होगोन ना। औ दे जागोन दे। ओमफ्राय आइ ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै? मैया हराव जानायानो आफा। मालाबा मालाबा बोथिसेल' जायो सानसेयाव। मालाबाल'सो बोथिनै जायो आफा। दे एबारनिफ्राय नोङो रानना थानांलाय आं दङना। आङो नोंनो 3000 फैसा सोना हरदों। सानफ्रोमबो बोथिफ्रामबो ओंखाम जादे आइ। नोंसोर सानसेबो ओंखाम रानना थानांलाय। नङाबा देहाया गाज्रि जागोन, लोरबां जागोन नोंसोरो। सानसेयाव जुदि बोथिसेल' जायो नोंसोरनि देहाया लोरबां जालांगोन आइ। जादे। जागोन दे आफा। ओमफ्राय आफा नों न'आव माला फैगोन? थांगोन र' आइ, मास मोनसेसोनि उनाव थांगोन। फै आफा, नोंखौ जोबोद गोसोखाङो आङो। आंबो नोंसोरखौ जोबोद गोसोखाङो आइ। नाथाय उफाय गैया, न'आव थाबाय थाबाबो जायाना। दे होमबा आइ, आङो नोंसा आइमोननोबो फैसा हरनो दङ र'। अमा कफिनियाव सोना हरनोसै आं। नोंसा आइया नेबाय दंसो खोना। औ सोना हो आफा, नङाबा बेसेबा रागा जोंगोन आइया। औ रुमाव थांनानै सोना हैनि र'। आं दा बाहेरावसो दङ। दे। थगायनांगोनसो आं एबार नोंसा आइनो। 10000 12000 हरबाय थायोना, एबार 8000ल' हरगोन ना आङो। आथिं सानाय जादों होननासो थगायनांगोन आं। आथिं सानायनि मुलि जाबाय थादों होननानै। नङाबा बियो नोंनो हरदों सानगोन ना। दे माथो खालामबावनो आरो आफा। आइयालाय आंखौ दाबो निमाहा होगोन आफा, जुदि आं अम्बिकेखौ थांनो होबा। नाथाय आं अम्बिकेखौ अबाव बेफोरबायदि आलाय सिलाय थांनो होनो हागौ देनाय। रावबो गैया बिहा न'आव। सोरनाव थागोन बियो? गथ'खौ लानानै बेसेबा आलाय सिलाय जागोन माथो। बेनिखायनो आं बेखौ थांनो होआ आफा। दे जेबो नङा दे, आं दङना आइ। नोङो बांद्राय टेनसन खालामनाङा। थेवब्लाबो आफा, आं जोबोद दुखु मोनो सानबाथाय। मानो एसेबो बुजिया दिनै आइया। बेफोरबायदि लागायना होबानिखि एसेबां गाज्रि साननांगौ जाबाय आरो। माथो बुंबावनो आरो आइ। माथो बुंबावनो माने आफा, आइयाबो गावैयानो एसेबां साननो गोरों। मानो एसेबां गाज्रि साननांगौ दे अम्बिकेखौ। सासे बिमा जालायनानै बेफोरबायदि डाइरेक्ट एसेबां गाज्रि साननाङा। सोरबाया गाज्रि लागायना होबानो बेफोरबायदि साननाङा मानसिया। आरो एसेबां आलाय सिलाय गथ'आ बबाव थांगोन बियो? बोरैबा मोनोना बेफोरबायदिबा। दा जुदि आं बिसोरखौ होखारोना आफा, बेसेबा आलाय सिलाय जागोन बिसोरो। औ मोनथिगौ आंबो आइ, बुजि मोनो। नाथाय नोंसा आइयासो मानो बेफोरबायदि सानखो? फार्स्ट टाइमावथ' एसेबां मोजांमोन। सोरथ' मा लागायना होखो? थेवब्लाबो लागायना होबानो बेफोरबायदि लानाङाना। औ आइ। दे आफा सोना हो, अबावबा आरो रागा जोंबाय थागोन, सन्देह खालामबाय थागोन। दे आइ दे, आं रुमाव थांनानै सोना हैनि र'। दे। ओंखाम उखैसोबाय, मैया हराव जानायानो। जमुना आब'आबो आंनि थाखायनो रानना थानांगौ जाबाय। मालायखौसो दुखु होनो फोराननो फैदों आं। आंनो पापि, मानो जेथिंबो गाज्रि आंहा खाफालानो मानो एसेबां गाज्रि। मैनाथि बाजैखौ जेब्ला हाबा खालामना लाबोदोंमोन, ओरैबायदि खुसिमोन आङो। मैनाथि बाजैखौ हाबा खालामनायनिफ्राय आंहा जेबो दुखुआनो गैया जादों। बिमा रखम अनोमोन आंखौ बाजैया। बाजै, नोङो जोंफोरखौ मानो नागारना थांनांगौ? नों गैयिनिफ्रायनो बेसेबा आलाय सिलाय जाना दङलै। सिमाङावबो मानो नुजाला नोङो? मा जागोन? इयुनाव मा जागोन जोंफोरनिया? बेफोरबायदिथ' जमुना आब'लानि न'आवबो थाबाय थानो हाया। सानसे नङा सानसेथ' जमुना आब'आबो हाबा जालांगोन। होमबानिया जोंफोरखौ बिनि बिमाया थानो होगोन? मालाबाबो होआ। दानिफ्रायनो आंखौ एसेबां गाज्रि मोनो। आगै अम्बिके, आफाया आंनो 3000 फैसा सोना हरदों। मायो? औ आगै, आफाया आंनो 3000 फैसा सोना हरदों। 3000। आंलाय हरनाय नङासो सानदोंमोन। आं मिन्थिखादोंमोन जेसेबां बादा होबाबो आफाया सोना हरगोन होननानै। आरो मानो हरा दे आफाया आंनो फैसा सोनानै? मानो हरा जानो? गावगाया गरायबाबोथ' आंनि आफाया गराय नङाना, असे बिफांनि। मानो हरा जानो, नङा होमबा? औ आब', आगै अम्बिके मालाबाबो रावनिबो सिगाङावबो खिन्थानाङा दे फैसा सोना हरनायखौ। नङाबाना आइया खोनानांगौबा बेसेबा हांगामा जागोन, महाभारत रामायण जालांगोन। औ आब', खिन्थाया दे आङो, मालाबाबो खिन्थाया। आरो नोंबो खिन्थाना लानाङा। औ आगै, आंबो खिन्थाया, नोंबो खिन्थानाङा।
नोंखौ उखैनाय मोनाखै नामा? आंखौ ओंखाम उखैसोदोंसो। उखैदों आगै, मानो उखैया जानो उखैदों। थौ माइरं लायनो थांनि। आं थांलायाबाबो जागोन खोना आब'? दे होमबालाय नोङो न' नेबानो जाबाय। आं थांना फैनि। ओमफ्राय आब', नोंसा आइयाथ' सानगोन अबाव फैसा मोन्दों होननानै। नों मा होनना खिन्थागोन नोंखौ सोंबा? आगै नोङो टेनसन लानाङा, आं माबा मोनसे थगायना दोनगोन। थगायना दोनगोन माने आंनिया फैसा दङमोन होनना बुंगोन आं। आब', नों आंनि थाखाय बेसेबां ओंखाम राननांगौ जाबाय। सानसेयाव बोथिसे बोथिसेल' मोनजायो। आं जुदि नोंसानियाव फैयामोनबा नोङो सानफ्रोमबो बोथिफ्रोमबो मोनजागौमोन। जेबो नङा आगै, मोजांसो जादों ओंखाम मोनजायाखै। ओरैनोबाबो मोदोमा गिदिर जाहांबायमोन आंनिया। मोजांसो जाबाय दा आं एसे हामबाय। इस बा नंमारगौबो आब', नोङो एसे हामबाय। हामबायना? आं मोजांसो मोनदों हामनायखाय। औ आब' हामदों, एसे हामदों, बारा हामाखै। थेवब्लाबो मोजां मोनसोबाय आं। दे होमबा आगै नों थाथ'नाय, आङो माइरं लायना फैनि। माइरं, ओंख्रै, थाव, संख्रै गासैखौबो लाबोजोबगोन आं दिनै, बुरजासो मानि। 1000सेसोनि लाबोखागोन आं। औ दे आब'। मा एसेबां अनो आब' आंखौ। आंहाबो जुदि बिब' थानायमोनबा आंखौ बेफोरबायदिनो अनगौमोन। बिमा बिफाथ' गैजा रोङा देनाय, खाफाल गाज्रि। खमसे खम इसोरा आंनो बिब' सासे होमोन, असे बिब'। बिब'फोराबो बिमा बायदिनो अनो। आरो आइयाबो आंखौ मानो फिसिनो लांनांगौ? जुदि आंखौ सैयानोबा, अनानोबा मानो लांनांगौ? आरो आंनि आइ आफाया सोरो मार, अबेनि मार? बिफालाय माथो मैयानो फैसा सोना होगोन होनना बुंदोंमोन। माथो गैया, गुमा खफ्रिनि मबाइलावसो सोना होयो माथो। माबा गुगला पे ना माबा फन पे बेफोराव सोबानो फैसा फैयोनो माथो। मानोथ' दाबो हराखै? ना जुमुनानोसो सोना हरजोब्बायलै। जुमुनानो जुदि थाइसे फैसाबो सोना हरदोंना, नागारा आं नोंखौ बिफा। नायबाय था र' मानो फैसा सोना हराखै बियो दाबो गुगला पेआव। हेलौ, मानो दाबो फैसा सोना हराखैलै? हरगोन नै हरनो नागिरदों। थाबैनो हर दे, गुगला पेआव हरो ना फन पेआव हरो, थाबैनो हर, आंनो नांगौ फैसा। आरो मा जुमुनानो फैसा सोना हरदों ना मायोलै? हराखैलै, हराखै। नोङो हरमारदों ना मायो? हराखैलै बिमा। ओमफ्राय मा बेसे सोना हरनो नागिरदों फैसा? 8000 हरनोसै। मा 10,000 हर। नोंलाय माथो जायै लोङैनो 13,000 मोनखायो। नोंलाय 3000सो लाखिबानो जायोना। 3000 नङा, नोंथ' हागौबा 500 1000ल'सो लाखिनांगौ। मानोना नोंहा जेबो खरसायानो गैया। मा बेलाय 8000ल', 10,000 हर 10। दे जेबो नङा दे, एबारखिनिखौ 8000खौनो लाथ'नाय। मानो? नोंलाय बाखि फैसाखिनिखौ मा खालामनो नागिरदों? नोंहालाय माथो जेबो खरसायानो गैया। बोराय मानसि नोंलाय मा गस्ला बायोना ना लंपेन्ट बायो नोंलाय? ना जुन्थायानो बायो? 10,000 हर, 10,000 हरथार। 5000 मानि फैसा मा खालामनो नागिरदों नों? नोंलाय माथो 13,000 मोनखायो। माबा बिमा, आङो ना नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थायाखै, आंहा आथिं सानाय जाबाय दङ। मा आथिं सानाय? आङो मुलि जाबाय थादों बिमा, बेनिखायनो आं नोंनो 8000ल' हरथ'नोसै। ओमफ्राय दहायनो खिन्थानांगौ ना। आंलाय सानदों मा जुमुनानोसो हरजोब्बाय नामा 5000 खिनिखौ। हरालै हरा, मानो हरनो। औ बिफा, हरनाङा दे, थाइसे फैसा हरनाङा। जेब्लासिम बै अम्बिकिया थाङा अब्लासिम नोङो बिसोरनो थाइसे फैसा हरनाङा। औ जागोन दे। मा दाबो थाङाखै बियो? थाङाखै साला बाजारिया, थाङाखै। नायनोनो बासै आं गथ'खौ लानानै बियासो मालानि न'आव मा मोनदोंबा? नोंसाजोआ मा मोनदोंबा? नोंबो इसेबो बुजायहरा, मानो बुजायहरा नोंसाजोखौ? बुजायदोंमोनलै बिमा, बुजायबालाय अबाव लानो। जेखिजाया हरनाङा दे, हरनाङा। थाथो थैथों, माखौ जायो जाथोंसै, हाजिरा मावना जाथोंसै। औ दे, नै फैसाखौ सोना हरनोसै आं। दे दोनथ'नाय। दे थाबैनो हर। गुगोल पेआव सोना हरनोसै नै। दे बेहाबो मा आथिं सानाय जालायखो आरो। आंहाबो आंनि बिजनेसखौ गिदिर खालामनो सानबाय। आङो दखान गिदिर होगोनसो सानदोंमोन आं। माबा आथिं सानायसो जालायबायनो। गुमा खफ्रि, आफा ओजों फैलाय। नोंसा आफाया गुगला पेआव फैसा सोना हरदोंनो, हाबबायना? हाबबाय फैसाया हाबबाय। बख'हैनोसै आयै आङो 2000 दे। मानि 2000 नांगौ जाखो नोंनोलाय? लानो मोना दे, लानो मोना। आंहा बिजनेसखौ गिदिर खालामनो थाखाय फैसा नांगौ जादों। नै नोंसा नोम्फाया माबा आथिं सानाय जालायबायनो। आं मोनथिया, आंनो नांगौ दे। मा बेलाय सानसेबो फैसा मोनालै। आंनो दिहुनना होबाय थायो आरो आंनो होआ। बै जुमुनानोबा होबाय थायोमोन, दासो बै अम्बिकिया फैनायनिफ्राय होला। आं मोनथिया दे, आं दानो दिहुननाबो होनाय नङा। मानो अख्रा खालामो? आंनो फैसा नांगौ जादों, मिथिगौ ना मिथिया? दखानखौ एसे गिदिर खालामनो नागिरदों आङो। होमबालाय आं दिहुननाबो होआ।
मानसियानो एसेबो बुजिया माबा अख्राथार गाव गावनि गुगल पेआव सोना होनायखाय गाजा आरो जागोन दा फैसा दिहुनना होग्राबो रावबो गैया 2000 मानि नांगौनो साला फाफि गथ'नो होनोसै दे नङाबा दिहुननाबो होनाय नङा हेलौ बिबारि आब' औ गायदे आगै दिनैसो माथो औ आब' नोंसानाव गाबोन समफोर थांगोन दे दे फैबानो जाबाय आगै फै दे फैमार औ जागोन दे आब' हेलौ आया मा जाखो हेलौ साला मबाइलानो सुइस अफ जालांबाय चार्जआनो गैया सानसेया लाइन फैयाखै दिनै सानसेया माने दसेल' फैदोंमोन दहायो ओमफ्राय गैला नै लाइनानो गैला लोगोफोर लाइन नहीं है लाइन जोंनिथिंजाय दहायनिफ्रायनो लाइन गैया आरोना लोगोफोर बेनिखायनो आं दिनै भिडिअखौ गुसुङै बानायना दोननाय जाबाय गोलावैनो बानायनो हायासै दाबो नै अखा मोफ्लामगासिनो अखायाबो मोजाङै फैनोनो रोंला माथो जोंहानि हाखरनि नाफोरासो थैजोबगारबाय दे होमबा लोगोफोर गाज्रि मोननाङा दे दिन भिडिअआ गुसुंद्राय जाबाय आरोना मानो होनबा लाइनानो गैया दहायनिफ्रायनो अखा मोफ्लामगासिनो नाथाय अखाबो गैया माबो गैया गरम खिनिया ओरै दङ हाव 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 हब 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 मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाथारगोन आरो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाबोन लोगो मोनलायसिगोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा ओमफ्राय लोगोफोर जाय भिडिअखौ एसेबाबो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आयौ हाबाब जाब्बायसो अखा मोफ्लामखादों दे थाथ'थ' बाय बाय